खुलुमबाय लोगोफोर, गिबियाव आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोन बयनिसिम दानि बे समाव बावहरग्रोनाय जाबाय। दिनैहाय जोंनि 6 नम्बर फाथाबारियाव गोबां मैदेर हान्जा फैनानै गैयाब्लाबो 50था 60था बेफोरबायदि मैदेर हान्जा फैनानै ओरैबायदि गामियाव उपद्रुब खालामलांबाय। सोरनिबा गय सिफायलांबाय, सोरनिबा माइ जालांबाय, सोरनिबा औवा बोफायलांबाय, बेफोरबायदि गोबां उपद्रुब खालामबाय आरोखि। जोंनि 6 नम्बर फाथाबारिल' नङा, गथै ओरै जोंनि फाथाबारि ओनसोलनि सा ओनसोलाव थानाय जेसेबांनाखि सा ओनसोलाव गोग्लैयो, बिथांमोन साफ्रोमनिबो गोबां मैदेर हान्जाजों माने गोबां आबादफ्राव खहा खालामजाबाय। आरो दिनै हरावबो गोबां मैदेर हान्जाफोर फैदों, गैयाब्लाबो 40था 50था। आरो गोबां बेबायदिनो जोंनि बे गथै फाथाबारियावहाय बेफोरबायदि मैदेरा ओरैबायदि उपद्रुब खालामबाय आरोखि। बिनि माखासे नुथायफोरखौ आं नोंथांनो दानो बे समाव देखायलांनि। दिनैनो लोगोफोर, नायदो, एकदम गय बिफांखौ नाग्लुंबायजोबनाखि। नैबे औवाखौ जाफैदोंमोन, नै हौवा औवाखौ बेखौ सिफायलांदों। नै थांना नायनो हागोन। बेनिफ्राय ओरै थांदों आरोखि, लामाया ओरैनो थांलाबायदों। ओरै फैदों आरोखि। नै बेयावहाय गय बारि आरो बेजों नै बै जाहैबाय आंनि न' जाहैबाय। ओरै थांनो हागोन होनना बेसेबा गोबां आरोखि। ओरै थांनो नैबे आंनि न' उसुं खाथियावनो फैदों आरोखि। गया बिराद मोजां जाबाय आरोखि। ओरैबायदि नै मोजां मोजां बिराद गिदिर गिदिर माबाखौ सिफायलांदों आरोखि। फिथाइ थायहांजोबखासै, ओरैबायदि सिफायलांदों। बेयावबो नै बेयावबो सिफायदों, बिराद गिदिर गिदिरखौनो सिफायलांजोबदों आरोखि। ओरैबो नै ओरैबायदि अन्थाव बाथाव ओरैबायदि सिफायलाबायलांदों आरोखि। नोंथांमोना नायनो हागोन। नै बिराद लस आरोखि। ओरैबायदि गिदिर गिदिर माबाखौनो सिफायलाबायना गालांजोबदों। नै नायनो हागोन नोंथांमोना। नै नायनो हागोन, ओरैबायदि जाया अब्लाबो सिफायलाबायना गालाङो आरोखि। ओरैबो दङ, बिराद गोबां सिफायलांदों आरोखि। नै अन्थाव बाथाव नायनो हागोन थांनानै। ओरैबायदि गय बागानबो लानो हाला, गायनो हाला माइफोरबो मा होनो। ओरैबायदि नै नायदो, ओरैबायदि सिफायलाबायलांदों। बेयावबो बिराद गोबां सिफायलांदोंलै। नै नायनो हागोन थांना, बिराद अन्थाव बाथाव एफा मोजां गय बागान जाबाय। नै बेखायनो ओरैबायदि जालांदों आरोखि। बेयावबो नै लस लस लस। ओरै नै ओरैबो मथा मथि बागानानो सिंलायबाय आरोखि। ओरैबायदि बोफायलांखादों आरोखि। नै बेयावबो फांसेबाव नै ओरैबायदि बोफायलाबायलांजोब्बाय आरोखि। ओरैबो मथा मथि बागानानो सिंलायबाय। ओरैबायदि नै ओमफ्रायबो जाफैदों आरोखि। नैबे औवा बागानाव जाफैदों ओरैबायदि गोबां आरोखि। 50था औवा दंमोन आरो बे गय बागान सिङावहाय। ओरैबायदि सेस। नैबेजोंहाय मैदेर गोजाम ओरै माबायदि जादों नै औवायाव नोंथांनो देखायनि। गाबखालायबाय हरै हाग्राजों ओरैबायदि गोबां। नायनो हागोन नोंथाङा, माबायदि बेसेबा गोजौ गोजौ औवाखौनो माबायदि खालामनायदों। ओरैबायदि 50था 60था मैदेर फैनायनि सिलिंखार बिलिंखार। बा ओरै लामा बारनैहाय बे गय बागाननि लामा बारनै नैबे माइ दंमोन आरोखि। आरोबा ओरै बारनाखै आरोखि, बाहायग' दं आरोखि। नङाब्ला नै बेफोरबायदि गासिबो माइफ्रा सिलिंखार बिलिंखार जागौमोन आरोखि। बाहायग' दङ आरोबा ओरै माइजों बारनाखै आरो नै बे गय बागाननि ओरै सानजाहा माइ दुब्लि आरोखि। आरोबा ओरै बारनाखै।